Hello guys, anh cái đàn video bộ này lại bôi khô bơ video blog này dừng đã sát salad kia lại dừng. Hai anh đây là hai. Hai. Đây, anh đi đi. Hai. Hai sao lại? Anh là anh giống này súng clip không cũng mà ba thật là hai cái xin đâu mà. Anh đây này bị bung lại bên na sai cái xin đâu na na जों फोरला जों संस्रिम आरो ओमफ्राय खांख्रिखला बाखिया मोनखांबाय खांख्रिखलाजों आलुजों भाजा एवनाय मोनखांबाय नै जोंहा मोनबानो जानोसै बे थाजों आंजों हाय दे हाय आंनि भिडिअखौ सोरबाफोर नायबोबायदोंब्ला अनसायदो अनदो सापर्ट खालामदो मोजां मोनदोंबा लाइक हरदो कमेन्ट हरदो शेयार खालामलायदो आंबो सापर्ट खालामलांगोन नोंथांमोनखौ गावसा नायनांगौ थायो नायनांगौ डाटा नायनायजों लोगोसे साबस्क्राइबबो खालाम लोगोसे चेनेलखौबो दिनै सान्दुङा देनजार गोसा फाग्लासि नायनाय हरनाय आं सान्दुंखौ देनजार गोसा लोगोफोर नायनो हागोन सान्दुङा माबायदि दिनै दिना नै बेलाय सान्दुङा देनजार गोसा फाग्लासि Dia sambil dengkaring gini. Nah, ibu nang dia nas hai kasih, nas hai yang kan buko nih. Nih hindu aku perlah lepas dong. Nih anak beti nih butuh po, mesti menjadi buku. Dia dah sabar. Đây bà thà mày ăn những khí chưa cần nát cái này खांख्रिखला बिनजी नैबे खांख्रिखला बिनजी मोनखांबायानो रा ओइ हाय सुनानै दोननाय फिसालाया लिसु दे थाब थाब सायद'लै ओंखाम फैबाय हिनजावफ्रानो गोगल द्रबथार दांखोल दोदोद मोदोमखौनो थिखोनो हाया संनाय खावनाय दुरबलथार दांखोल दोदोफ्रा हिनजावफ्रा दालाखा लोगोफोर दांखोल दोदो हिनजावफोरखौ खामानि गैया जानायल' दामफ्ला दामफ्ला नै फिथाइ जोबथार नै देनजार थायखादों फिथाइजों फिथाइल'खा रोदिं रोदां जुमब्रा फिथाइजोब गासिबो माखासे सिरिबावबायसो जोंनि बेयो जोंनि गिदिरथार फिथाइजोब गासिबो आरो नै लोगोसे खांख्रिखला मोनजायो बिनि सायाव गोद थायो मैयासो सेरसे खादां आरो नै जोगोनार मोनजाबावसै जोगोनार आं होबावबाय जोगोनारा मोनजासिगोन ना नै खांख्रिखला फिथाइ नै नैलाय खांख्रिखला फिथाइ दं थाइथाम दंखायोना बाथोन जाखालाय बाहायनो साग्लोबजोबनाय एरबो नारें बिफाङावहाय खांख्रिखला जानो लामा लोगोफोर आंनि भिडिअ बेखिनियानोसै भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनदोंब्ला एसे लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना होदो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो बर'जों बर' अनलायनांगौ लोगोफोर आंबो सापर्ट खालामलांगोन नोंथांमोनखौ बाय बाय